खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ दुर्गा दास बर'आ जेब्लाबो बिसायख'थि फैयो अब्लानो बियो बे दोलोनिफ्राय बै दोलो बारस्लायनानै गावनि नखरखौ गोजौ थाखोनि सामलायबाय थायो। बेनिखायनो बिथाङा राजनितियाव फैयाबालानो गुवाहाटीनि बेलथलायाव जनानै अमा एवनाय जाबाय था बाथ्राखौ बुंदों आथिखालनि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। आथिखालाव फैगौ 2024 इं मायथाइयाव जानो गोनां लकसभा एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बायदि बायदि राजखान्थि दोलोफोरा गावबागाव दोलोफोरखौ साग्रिद खालामनो थाखाय बायदि हाबाफारि लानानै बायदि हाबा मावबाय थानायखौ नुनो मोननाय जादों आरो बेखौ लानानैनो गावजों गावनि गेजेराव बायदि बाथ्राजों दान्थे बिदान्थे जालायनायखौबो नुनो मोननाय बायदिनो मैया बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि दुर्गा दास बर'आ बिटिआर हालामाव खोथा बुंनायनि जेबो मोन्थाइ गैया, ओंखायनो गुवाहाटीयावनो जनानै अमा सावनाय जाबाय था होननानै बुङो। लोगोसे BPF गैलिया, जिर' जाबाय, ओंखायनो हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंबावोदि जुदि हाग्रामाया राजनिति खालामबावनोब्ला थाबैनो गुबुन राजखान्थि दोलोआव हाब आरो गोदान सानखांथि लानानै सुबुंफोरखौ दैदेननो लामा ला होननानैबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिना होबावो मानगोनां मावफुं सोद्रोमा बिथाङा। सोनाब बंग'आव हाग्रा बिफाननि मावसुमाफोरा जेबो जाहोन गैयालाबानो आसामनि माखासे जोलुर गेलेगिरि बिथांमोनखौ बुदों। मिथिनाय बादिब्ला मैया आसाम आरो सोनाब बंग' सिमानि 3 नं खुगसागुरि गामियाव सोनाब बंग'नि हाग्रा बिफाननि मावथिफोरा गबिन्द बसुमतारी जोलुर क्लाबआव हाबनानै जेबो जाहोन गैयालासेनो लावथिजों बुला बुसि खालामदों। लोगोसे क्लाबआव थानाय गासै गंबा बाइकखौबो बुख्रुबनो होनना मिथिदों। बेनि अनगायैबो धनगुरि गामियावबो हाबनानै जायखौ मोनो बेखौनो बुला बुसि खालामो आरो दैनिक बाजारावबो दखानदारफोरखौबो बुदों होननाबो मिथिबावनाय जादों। मख'जाथावदि बे जाथायखौ सोनाब बंग'नि आलिपुरदुवार जिल्लानि सिङाव थानाय सिलबांला फरेस्ट बिटनि गासै सा 30सो हाग्रा बिफाननि मावथिफोरा खालामदों होनना मिथिबावनाय जादों। नाथाय बे खौरांखौ लिरजासिमाव मानि थाखाय बे जाथायखौ खालामदों बेखौ मिथिनो मोनथ'नाय जायाखैमोन। BPF दोलोनि गासै सा 428 सोद्रोमाफोरा UPPL राजखान्थि दोलोआव हाबदों। बाथ्राया जादों दाखालि थांनाय मुलुगनां आइजो सानखालि। बे आइजो सानखौ UPPL आइजो गांखंआ मिरुयैनो चिरां जिल्लायाव खुंफुंनाय जादोंमोन। लोगोसे बे हाबाफारिखौ UPPL आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिमा ब्रह्म बिथाङा मासि लानानै सामलायदोंमोन, जेराव आथिखाल बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमाजों लोगोसे गोबां मावफुं सोद्रोमा बिथांमोनहाबो बाहागो लाफैदोंमोन। मख'जाथावदि बे आइजो सान फालिनाय हाबाफारियावनो BPF राजखान्थि दोलोनिफ्राय गासै सा 428 सोद्रोमाफोरा UPPL दोलोनि मावनायखौ मोजां मोननानै दोलोआव हाबदों होननानै बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिना होयो। लोगोसे हाग्रामानि दादागिरिनि थाखायनो गोबाङानो BPF दोलोखौ नागारनो सानब्लाबो नागारनो हायाखैमोन, नाथाय दायो गिला होननाबो बुंथिबावो। मख'जाथावदि साननैसो उनावनो हाग्रामानि मोजां खौरां मोनबावगोन, अब्लानो गासैबो BPF नागारना UPPL दोलोआव हाबफैजोबसिगोन होननाबो रोखायै बुंथिना होबावो मानगोनां मावफुं सोद्रोमा बिथाङा। मरिगावआव मोनसे सोंखारिजाथाव जाथाय। मिथिनाय बायदिब्ला मरिगावनि सासे पुजारिया सासे 16 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साखौ फाहामथाय होनो होननानै गंसे शिब मन्दिरसिम लानानै थांनाय जादोंमोन। सिगाङाव गथ'साखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो नाथाय गथ'साखौ फाहामनो हायैयाव
उनाव गथ'साया मोजां जायैलाय बे बुल दास मुंनि पुजारिया फाहामथाय होनो होनना मोनसे शिब मन्दिरसिम लानानै थांनाय जादोंमोन, जेराव सानथामसिम फाहामदोंमोनब्लाबो उनाव गथ'आ थैयो, जेराव बे जाथायखौनो लानानै दायो मरिगावआवनो मोनसे गोजोन गैयै दुं-दुं हाव-हाव थासारि सोमजिदों होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।